खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 अक्ट'बर 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ, सोरजोंबा लाजि फोनांजानोबो हागौ एबा मानहानि जानांनोबो हागौ। गोसोखौ दिनै हमथानो हायोब्ला मोजां। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर गोलोमगुजुं मोनगोन। गुबुननि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनि जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुना अदेबानि खहा खालामनो नाजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन, नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। लाइमोनफ्रा गाज्रि खौरां मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गावखौनो लोगो गोमाजानाय बायदि मोनगोन। हारसिं आरो दरसि मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोजोननायनि आंखाल जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। खुसिनि आंखाल जागोन। जेबो गोदान खामानियाव दिनै आखाइ होथ'यैआनो गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ आरो गोबां रोखोमनि गोरोन्थि मावफ्लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो देरहासार जानो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गावखौल' सानाजासे गुबुननि थाखायबो मोजां खामानि मावनोब्ला गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन आरो बांसिन मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा मोजां खौरां मोननो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआ दिनै पजिटिभ साननाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन।
गोबां बिथिङाव मोजां खाबु फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआव जोबोर रंजानाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। नाथाय अब्लाबो गोबां जेंनाखौ जों मोगा मोगि जानांनो हागौ। माबा मोनसे गाज्रि खौरां मोननोबो हागौ। जेरावबो सांग्रां जानांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा रोंगौसानिफ्राय बोसोन मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनलायगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै मावफुंलांनो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गुबुननिफ्राय मान मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआव गोदान बोलो फैगोन। जेरावबो जाफुंसार जानो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहायाबो दिनै मोजाङै थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोबां बोलो फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन।
गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। न'खराव दिनै गावजों गाव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोजोनै थानो हागोन। गोबां मोजां मोजां खाबु फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोनगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। जेरावबो देरहासार जागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सुथुरा बांनो हागौ, नाथाय अब्लाबो गिनांगौ गैया। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानानै जोबोर एना एनि जानोबो हागौ। गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै एना एनि फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान हानि जानांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा देबार नांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा सन्देह खालामजानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उरां फारां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। गोबां धोन मोननोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा नाथाय देबोर नांगोन। गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफोरा फोरमायनो हानाय नङा। गुबुना गोरोन्थि बुजिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगाङाव मानिबाफोर जिंगा दंमोनब्ला बैफोर जिंगाया दिनै जोबस्रांलांगोन। गोजोननि थासारि फैनो हागौ। मोजां आरो गोदान साननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बयजोंबो अनजागोन आरो गावबो गुबुनखौ अननो रोंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि फैगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानोबो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
दिनैनि रासि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै गोजोन्थों।